गोबाव नाजानायनि जाहोनाव अलंबार आर्ट एकाडेमिखौ दिनै बेखेवबाय। सानसुमा बर' बिथाङा गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब नाजाथाबनायनि सिमांखौ मोगथाङाव मावफुंनो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। गलागाव बाजार सेराव दिनै गोदानै अलंबार आर्ट एकाडेमि मुंनि गंसे फरायसालिखौ बेखेवबाय। बे अलंबार सावगारि एकाडेमि मुंनि गंसे फरायसालियाव गोबां रोखोमनि सावगारि आखिनायजों लोगोसे मुसुखा बानायनाय जायो होननानैबो फोरमायबावो खौरांगिरिफोरनि सिगाङाव सानसुमा बर' बिथाङा। मख'जाथावदि बे अलंबार आर्ट एकाडेमियाव जायफोर फरायसा फरायसुलिफोरा गोसो गुदुं जाना दङ जायखिजाया समावनो मुं थिसननो हागोन होननानै फोरमायबावदों सामलायगिरि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मुस्रि मिग्रेन नाथ फारगिरि उद्दपल शर्मा मन्टपाल आरो लोगोसे दानि गोदानै सायख'जानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि बिजाथि मुस्रि मन्टु बर' बिथाङा अलंबार आर्ट एकाडेमिनि गिबि दरखंखौ बेखेवना होयो। आंनि मुङा मुस्रि सानसुमा बर'। आंनि गामिया जादों लासिपारा। आंनि रेभिनिउआ भालमान नरबिथा। आङो गलागाव प्राइमारिनि आन्दाराव गोग्लैयो। आङो गोबाव समनिफ्रायनो मोनसे सिमां लानानै दङमोन आरो बे सिमाङा दिनै मोगथां जाबाय होननानै आं सानदों। नैबे गलागाव बाजाराव गंसे अलंबार आर्ट एकाडेमि मुङै गंसे आरिमु आयदानि जि सोलोंसालि बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरो नैबे फरायसालियाव जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरनि मोजां सानस्रिखौ लानानै मोजां सिमांखौ लानानै गावनि जि थांना थानायनि जि राहा अलंबार आर्ट एकाडेमियाव बेयाव होनाय जागोन आरो बेयाव खालि सावगारि आखिनायल' नङा गोबां आयदाखौ लानानै बेयाव थाखो लानाय जि हाबाफारि बेखौ जागायनाय जागोन आरो बे मोनसे सावगारि आखिनाय एबा आरिमु आयदायाबो सोलोंथाइनि मोनसे एंगारनो हाथारै मोनसे बाहागो होननानै आङो सानदों आरो बै मोनसे एंगारनो हायै मोनसे जि आयदा बेखौनो दिनैसिम सानै आङो नैबे अलंबार एकाडेमिखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय आङो सिगांबाय। बेनिखायनो दिनै नै गलागाव बाजाराव अलंबार आर्ट एकाडेमिखौ खुलिनाय जादों। आङो नैबे अलंबार आर्ट एकाडेमिया 2008 मायथाइयावनो जोङो कख्लाबारि ओनसोलाव जोङो गंसे फिसा दखान बायदि गला बायदि जोङो न'खराव बे अलंबार आर्ट एकाडेमिखौ जोङो गायसनदोंमोन। दिनै फैयै नै बिनि उनाव जलागाव इउएन एकाडेमि जि थावनि बेयाव गंसे इउएन एकाडेमियावनो अलंबार आर्ट एकाडेमि मुंनि गंसे सोलोंसालि दङ। बेबो जोंनिनो फरायसालि आरो बे लेखायै दिनै गलागावआवबो बे अलंबार आर्ट एकाडेमि मुङैनो सारा बुहुमाव जोङो मिथिजानो थाखाय नैबे अलंबार आर्ट एकाडेमि फरायसालिखौ गायसननाय जादों। दिनैसिम नायनो थाङोब्लाथाय 12-13 बोसोरसो जोङो जाबाय होनजायो नैबे अलंबार एकाडेमिया फरायसुला फरायसुलिफोरनियाव थाखो लाबाय थानाया एबा थाखो होबाय थानाया आरो बै अलंबार एकाडेमिया थांनाय नै अलंबार एकाडेमिनि सासे फोरोंगिरि हिसाबै अल इन्टारनेसनेलनि जि अनलाइन जि बादायलायनाय बेयो जादोंमोन। बेयो सावगारि बादायलायनायानो जादोंमोन आरो बियो थांनाय एप्रिल दाननि 18 खालारनिफ्राय जागायनानै 27 खालारसिम बेयो अनलाइन बादायलायनाया बे जादोंमोन आरो बे अनलाइन बादायलायनायाव आं सासे आसामनि गेजेराव जों 7 बर' सुबुङा 3ल'मोन आरो गुबुन एसामिस हारि जेनेबा बिथांमोना 2 जोङो आसामनिफ्राय बाहागो लानाय जादोंमोन आरो जोङो बै बाहागो लानायाव आं आसामनिफ्राय सासे अल इन्टारनेसनेलनि सासे बादायारि जानानै सासे देरहासार जानो हादोंमोन। आङो नैबे दिनै गलागावआव जि खुलिनाय अलंबार आर्ट एकाडेमि बियो दिनैसिम 16 जनसोल' स्टुडेन्टआ बेयाव मुं थिसननाय जाबाय आरो दिनै 3सो स्टुडेन्टफ्रा बेयाव मुं थिसनबावदों। ओरैनोथ' अलंबार आर्ट एकाडेमि मुङै होनोब्लाथाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरा दङ। जलागावआव जिहेतु दङ 50 जननिबो बारा स्टुडेन्टफोर दङ आरो नै बेयाव गोदान जिहेतु बेयाव दासिम 16-17 जनसोआ एडमिसन लाबाय आरो आं बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बर' समाजाव नैबे आर्टनि जि कालचार बे आरिमुनि जि आयदा बियो खोब गोसाराखै होननानै सानदों। बेनिखायनो
अनजालु फरायसुला फरायसुलिफोरखौ जायफोर फरायसाफोरा गोसो गुदुं नै अलंबार आर्ट एकाडेमियाव मुं थिसननानै थाखो लानाय जि हाबाफारि आरो गावनि जि साननाय जि सिमांफोरखौ अलंबार आर्ट एकाडेमियावनो थाखो लानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन होननानै आङो मिजिंथिनाय जाबाय। পোনপ্ৰথমতে আমি গোটেই ৰাজ্যবাসীক এই বিটিআৰৰ গোলাগাঁও অঞ্চলৰ পৰা এক শুভবাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব ওলাইছোঁ। আমাৰ এই গোলাগাঁৱত কেন্দ্ৰীয়ভাৱে আজি অলংবাৰ আৰ্ট একাডেমীৰ আমি উন্মোচনী মুহূৰ্তত আমি ৰাইজ মাতি আনিছিলোঁ। এই অঞ্চলৰ অভিভাৱক অভিভাৱিকা প্ৰমুখ্যে প্ৰশাসনৰ পৰা আৰম্ভ কৰি বিভিন্ন ব্যক্তিক আমি আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ। আৰু এই অলংবাৰ আৰ্ট একাডেমীত আমি এই জন্ম মুহূৰ্তত সমূহ ৰাইজলৈ এটা বাৰ্তা আমি প্ৰেৰণ কৰিব বিচাৰিছোঁ যে আৰ্ট বা কলা অবিহনে কোনো মানুহ কোনো জাতি জীয়াই থাকিব নোৱাৰে। আৰ্ট হৈছে মানুহ জীয়াই থকাৰ প্ৰথম সম্বল। যদি আমি এই আৰ্টক জীয়াই ৰাখিব লগা হয় তেতিয়াহ'লে আমি বিভিন্ন ঠায়ে ঠায়ে আমাৰ উত্তৰ পুৰুষসকলক পূৰ্বপুৰুষসকলৰ দ্বাৰা স্বীকৃত হোৱা বিভিন্ন ধৰণৰ আৰ্ট, অকল আমি এবিধ আৰ্টৰ কথা কোৱা নাই, এই চাৰিওটা কলাৰে ছবি কলা, ৰং তুলিকা কলা, মৃন্ময় কলা, নাট্যকলা, নৃত্যকলা, সংগীত কলা, এই সমস্ত কলাৰ দ্বাৰা আমি এই সমাজখনক প্ৰভাৱান্বিত কৰি এখন সুস্থ আৰু বিবেকগামী সমাজৰ সূচনা কৰাৰ কাৰণে আজিৰ এই আমি ইয়াতে অলংবাৰ আৰ্ট একাডেমীৰ এই শুভ মুহূৰ্তত সমূহ অসমবাসী ৰাইজক আমি স্বাগতম জনাইছোঁ। আৰু এই আৰ্টৰ জৰিয়তে যাতে আমি প্ৰত্যেকজন মানুহৰ অন্তৰত মানৱতাবোধৰ সঞ্চাৰণ কৰিব পাৰোঁ, এই আৰ্ট যি আৰ্ট আমাৰ পূৰ্বপুৰুষ অতীজৰ পৰা একেবাৰে আদিম কালৰ পৰা এই আৰ্টৰ প্ৰচলন হৈ আহিছে। বোধহয় পৃথিৱীত শব্দ বা ভাষাৰ উৎপত্তি নহওঁতেই প্ৰথম ছবিৰ উৎপত্তি হৈছিল। আৰু এই ছবিৰ ক্ৰমবিকাশে আহি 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 আজি একবিংশ শতিকা বা দ্বাবিংশ শতিকাত ই যি এক বিশেষ ৰূপ ধাৰণ কৰিছে, আজি মিডিয়াৰ দ্বাৰা আমি সমাদৃত হোৱা গ্ৰাফিক্স গোটেই ৱৰ্ল্ডেই এই আৰ্টক আমি আজি সামৰি লৈছে। আৰু তেনেধৰণৰ এক গ্ৰাফিক্সৰ উচ্চ হ'ব পাৰোঁ এই অলংবাৰ আৰ্ট একাডেমী, য'ত আমি উপযুক্ত শিক্ষা প্ৰদান কৰি ৰাজ্য তথা দেশৰ এক সম্পদ ৰূপে যাতে আমি এই আৰ্ট বা কলা মাধ্যমটোৰ দ্বাৰা যাতে আমি প্ৰধানমন্ত্ৰী মহোদয়ে গোটেই ভাৰত ৰাষ্ট্ৰত যি এমপ্লয়মেণ্ট জেনেৰেট প্ৰগ্ৰেমৰ সৃষ্টি কৰিছে, এই এমপ্লয়মেণ্ট জেনেৰেট প্ৰগ্ৰেমটো যাতে আমি এই আৰ্ট একাডেমীৰ পৰা আমি গোটেই ৰাজ্যলৈ গোটেই ৰাষ্ট্ৰলৈ এই বাণীটো পঠাব পাৰোঁ যে ইও এক এমপ্লয়মেণ্ট জেনেৰেশ্যনৰ এক অনন্য আহিলা হয়। আৰ্ট বা কলা কৌশলৰ দ্বাৰা আমি বিভিন্নজনে বিভিন্ন সময়ত বিভিন্ন শিক্ষা গ্ৰহণ কৰি এই আৰ্ট বা কলাৰ এখন বজাৰ বা মাৰ্কেট, যিখন মাৰ্কেট অলৰেডি তৈয়াৰ হৈ আছে, এই মাৰ্কেটত আমি আমাৰ উৎপাদ বিক্ৰী কৰি গোটেই জাতিটোৰে মানদণ্ড আমি নিৰূপণ কৰিব পাৰিম। আৰু এই মুহূৰ্তত ইয়াত উপস্থিত থকা সমূহ আমাৰ অভিভাৱক অভিভাৱিকা প্ৰমুখ শিক্ষাৰ্থীসকলক আমি আমাৰ এই অলংবাৰ আৰ্ট একাডেমীলৈ স্বাগতম জনাইছোঁ। আৰু লগতে আমি সাংবাদিক কৰ্মীসকলকো অনুৰোধ জনাইছোঁ যাতে নামনি অসমৰ আৰ্ট বা কলা কেন্দ্ৰৰ ভিতৰত এই অলংবাৰ আৰ্ট একাডেমীখন এখন বিশেষ স্থান পায়। আৰু তাৰ কাৰণে এই অঞ্চলৰ সমূহ ৰাইজক উমৈহতীয়াভাৱে আগবাঢ়ি আহি অলংবাৰ আৰ্ট একাডেমীক আমি ৰাজ্য ৰাষ্ট্ৰৰ ভিতৰত এখন মজবুত আৰ্ট বা কলা একাডেমীলৈ যাতে আমি ৰূপান্তৰ কৰিব পাৰোঁ, তাৰ প্ৰচেষ্টা অব্যাহত ৰাখিবলৈ সমূহ ৰাইজক আমি আহ্বান জনাইছোঁ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएओ, एडीओ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360